Hi guys, welcome to Narzary Education channel. दा जोङो दिनै R2 सावरायफिननायनिखौ सावरायगोन दिनै। बेयाव जोङो बुजि मोनगोन आं सानो नोंथांमोनखौ जाहाथे आरो बुजि मोनबा नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव आरो बोरै मोनदों मोनसे कमेन्ट हर। दा जोङो गाहायनि अनजिमाफोरनि बर्ग अनजिमा नखरनि थावनिया मा जागोन जोंनो बेखौ सावरायगोन आरो बेयाव दिहुननो होदों जोंखौ जिहेतु होमबा जों बेखौ नाय नखर थावनिया माने गिबि नखर थावनिया मुंसे मुंजि नङा होमब्ला बेबायदि थावनिखौ जों दिहुनगोन गिबि नखर थावनिखौ जों दिहुनगोन बेहाय थ' बिदिब्ला R2 रिभिजन 2 दा अब्ला जोङो मा होनाय दं बेयाव नाम्बार 1 272 दा बेखौ नायोब्ला जोङो लास्टनि नखरा मा जागोन नै दं जिहेतु 2 सानजाब 2 मा जागोन 4 जिहेतु बेनि बर्ग दिहुननांगौबा जों माने सानजाबनो गोनांबा 272 into 272 जायगोन नङा होमबा ओंखायनो बेसिम मोननै सानजाबा 4 जागोन स' बेखायनो जों लिरनो हायो 272 नि बर्ग अनजिमानि नखरनि थावनिया मा जागोन 4 दा निस्सय नोंथांमोना बुजि मोनबाय आं सानो आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्टआव सोंहरनो दाबाव दा नेक्स्टआव जोङो दहाय नैखौ नाय 2 नाम्बारनि 792 79 नि 79 नि बर्ग अनजिमा नखर थावनिया मा जागोन जोंना 79 जायोबा जों मा जागोन 81 जायो नालाय लास्टनि 9981 जायो नालाय जोङो बेखायनो 1 खौ होगोन नखर थावनिखौ थिग তেনেका बिदिनो जोङो 400निखौ नायनाय 400नि बर्ग अनजिमानि नखर थावनिया बेसे जागोन लाथिख' जागोन जिहेतु 400 सानजाब 400 नालाय लाथिख' जाहोनो जोङो लाथिख' बे मुंसेनि जायगानिखौ जों दिहुननांगौ बेयाव ओमफ्राय थिग बेबायदिनो 4 नाम्बारनियाबो 2637 नि बर्ग अनजिमानि नखर थावनि अनजिमाया मा जागोन जोंनिया 7 सानजाब 7 बेसेबां दङ 49 बेनिखायनो 49 नि लास्ट अनजिमाखौ होनांगौ जोङो 49 अनजिमानि लास्ट अनजिमाया जोंनिया 9 बेखायनो बेखिनि थावनिखौ होनांगौ जोङो दा बेखिनियाव नोंथांमोना कनसेप्टआ क्लियार जाबाय होनना सानो कुइसनखौ आरो जुदि बुजि मोनाखैबा सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव नेक्स्ट नोङो 2 नाम्बाराव नायनो हायो गाहायनि अनजिमाफोरा आबुं बर्ग जायैनि जाहोना मा होनना बुंदों अब्ला आबुं बर्ग जायैनि जाहोना मा दा बेनि मोनसे सिम्बल ट्रिक्स होनि आङो सिम्बल ट्रिक्स ओरैबायदि नाय आबुं बर्ग जानोबा जोङो माबायदि अनजिमाफोरा जायो दा नाय गिबियावनो आङो 1 2 लिरना लाग्रोनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10आव लासै लिरबाय आङो बर्ग नालाय बर्ग लिरबाय होमबानाय 1 into 1 1 2 4 9 बेसें 4 4 16 आरो बेसें 36 25 नैबे 5 निया 25 नैबे 6 निया 36 नैबे 7 निया 49 8 निया 64 81 आरो बेसें 100 100 अब्ला नाय जोङो बर्ग जायोब्ला जोंनि अनजिमाफोरा माबा जायोनो 1 4 9 आरो 6 मुंसे नखराव 5 6 9 4 1 आरो लाथिख'आ मोननै जानो हायो मोननै जानांगोन जिहेतु स्टार्टिं जायोबा अब्ला जों बेनिफ्राय बुजि मोनबाय जोंहा बर्ग जानो थाखाय लास्टनि जोबथा अनजिमाया जानांगोन 1 4 9 जिहेतु 9 सानजाब 9 दाइनजिसे नालाय 1 दङ नैया मुंसेयाव बेबायदिनो 4 9 बेखिनिया जानांगोन बेनिफ्राय 6 5 6 9 4 1 दा बेफोर जायोब्लासो जों मा जागोन बर्ग जानो हागोन आरो अब्ला जों 2 निखौ नायनो हायो कुइसन नाम्बार 2 निया गाहायनि अनजिमाफोरा आबुं बर्ग जायैनि जाहोना मा अब्ला जों बुंनो हासिगोन 1057 मानो थाखाय आबुं बर्ग जानो हाया बेनि जाहोना मा होमबा 2 नि रमान नाम्बार 1 नि सलुसनखौ जों लिरनोसै मावफुंथायखौ 1057 नि आबुं बर्ग जानो हाया आबुं बर्ग जाया
आबुं बर्ग जाया। आबुं बर्ग जाया जुदि मुंसे नखराव 7 थायो। आं दानि सिगाङावनो बुंबाय जोंहा मा जानांगोन जों नायनो हायो नैया बेयाव बहाबा 7 नुदोंना नुवाखै बेनिखायनो जाया। थिग बेबायदिनो 2 नाम्बारनियाबो दङ जोंहा 7 9 2 8 आबुं बर्ग जानो हाया। आबुं बर्ग जाया। आबुं बर्ग जाया जुदि मुंसेनि नखराव 8 थायो। जों मिथिबाय निस्सय बहाबा दं गैया। थिग बेबायदिनो 22 खौबो नोंथांमोना 3 नाम्बारनिखौ हागोन आं सानो। जुदि हाया कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो जुदि हायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हर। ओमफ्राय 4 नाम्बारनिखौ बानायनोसै आङो। 640 मानो थाखाय जाया आबुं बर्ग जाया। आबुं बर्ग जाया जुदि जाया हो जुदिखौ जोंनिया जाया मानोना आगदाथिं जयै मोननै लाथिख' थानांगौ। जों नुदों नङा होमबा नै जौसेयाव 10नि बर्गआनिया लाथिख' मोननै नुदों आगदा फारसे स' बेनिखायनो बियो मा जाया बर्ग आबुं बर्ग जाया। दा बेखिनियाव नोंथांमोनखौ आङो बुजि मोनबाय होनना सानो आरो नोंथांमोना नैबे 3 नाम्बारनिखौ प्रेक्टिस खालाम आरो हायोबा कमेन्टआव लिरना हर। दा 3 नाम्बारनिखौ सावरायनो जोङो गाहायनि अनजिमाफोरनि बर्गआ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननो नांगौ। दा अब्ला नाय बर्गखौ दिहुननांगौ बिसिनि बर्गखौ नाम्बार 1 आव दङ जोंहा 3 नि नाम्बार 1 आव 19। अब्ला जों बेखौ बोरै दिहुननो 3 नि 1 बेसेबां होनाय दङ 19। अब्ला जों बर्ग खालामनोबा ओरै खालामनो हायो बेवहाय 19 अब्ला 10 + 9 ओरै खालामनो हायो निस्सय। अब्ला जों मा नाङो 10 स्क्वायर प्लास a + b होल स्क्वायर खालामसै a + b होल स्क्वायर जों खालामबाय a स्क्वायर प्लास 2ab + b स्क्वायर फर्माव सिफायबाय। बुजि मोनाखैबा नोंथांमोना नायनो हागोन। अब्ला जोङो 2 * जोंहा a नि जायगायाव 10 आरो b नि जायगायाव 9 प्लास b आव जोंहा 9 स्क्वायर। अब्ला जोंनो 100 दाजाब बेसेबां 20 180 दाजाब बेसेबां 81। अब्ला नायदो बेसेबां जायो नै 1 16 नि 6 अखादाबाय 1 2 361। जों सानजाबना नाय ओरैबो नायनो हायो 19 आरो 19 नायनाय सानजाबा बेसेबां 8 8। अब्ला बेसेबां 9 17 9 1 1 17 नि 1 2 361। जिहेतु जों नैखौ नै फर्माव लिरनांगोन बिदियाव लिरनो हागोन निस्सय बुजि मोनदों होनना सानो। आरो बेयाव जोङो 2 नाम्बारखौ नाय 37 खौबो जों मा खालामनो हायो 30 दाजाब 7 होल स्क्वायर बा 30 स्क्वायर प्लास 230 प्लास 7 इनटु प्लास 7 स्क्वायर। अब्ला 900 प्लास बेसेबां 60 इनटु 6 इनटु 4 0 प्लास 49। अब्ला जोङो 9 6
13 अब्ला जों सानजाबना नायनो हायो नंगौना नङा नै 37 9 बेसें 21 22 23 24 25 21 2 9 10 11 9 6 3 1 1 3 6 9 ओंखारदों नङा होमबा निस्सयनो दा नोंथांमोना आं बेखिनिखौ बुजिमोनबाय आं सानो आरो जुदि बुजिमोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन ओमफ्राय 53 आरो 79 एखे प्रसेसआनो जागोन दा 79खौ खालामना होनोसै आङो मोनसे बाव दा आङो 3 नाम्बारखौ नोंथांमोननो हमवर्क होबाय ओमफ्राय जोङो 79खौ खालामबावनोसै मोनसेबाव 4 नाम्बारखौ 79 होमबा 70 दाजाब 8 खालामना लानो हायो जोङो अल स्केयार खालामबाय जिहेतु बर्ग नालाय अब्ला जोङो 70 स्केयार प्लास 2 into 7 into 8 प्लास 8 स्केयार 4900 प्लास बेसेबां 140 040 लाथिख' 3 3 64 4 8 0 5 6 6084